खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङैनो दङ होननानै आं सरस्वतीनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अननाय जासिहरबाय हामलायनाय जासिहरबाय स' आं दा सरस्वती पुजा खुलुमनो थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थिनो नागिरदों स' नायलांबाय थादो Abe hai oरैनो न' ओरैमाने मोसाग्राया मोदोमजों गामबा फाग्लासो जाबाय नङासै ओरैनो 1500सो मोनगोन खोमा दे नोंसोरनिया ओरैनो जोंखो ओरैनो तारमाने होनाय मा हारसिं गसंबाय थादो इउलाय बडिगार्ड बायदि नेबाय थाथारदो दस' बरियासो अ दंबालाय किसो आइदिखौ नोंसोरो नों खावैसो नुदों ओइयाव जानानै मेनु मा संखोलै मा ओंख्रै दालि ओमफ्राय इलाय माथो इलाय राजमाबो नामा बा गोथाव जागोन माथो होमबालाय दादिया मा जागासिनो गथ'फोरनो ओंखाम संग्रोयोसो माबाया इसेलाय फैनांगौ दा मोनसे एमइ स्कुलाव जानो थांलायनोसै सरस्वतीनि बुट जाहैलायनोसै नायलांबाय थादो एलपि स्कुलनिफ्राय जानानै फैबाय दा एमइ स्कुलाव थांलायनोसै नै जों सफैहांबायानो ओइनो नुहुरबाय सोमदोन एमइ स्कुलखौ स्कुल सफैबाय लोगोफोर नायलांदो माथो बिल्डिंबो दोङो इनो वाटार साप्लाइ अबाव माइक दंबावलाय इसिनिया मालाय बा माथो मोजां बानायथारदो इसिनियालाय इयावनो जानोसै दे ओंखामखौ ना दासो जाबाय आंबो अ जाथ'वाखै नोंसिनिया स्रि स्रिथार माथो दिनैसो फैबायलै आं फैथाराखैमोन बा माथो मैगंबो गायसोदो इनि ए आं मिथियामोन पालेंबो मोजां जादों माथो आयं फैदो र' ओइनो माथो मोजांथार जाबाय इलाय बिल्डिं गोजौआ वाटार साप्लाइनि Sana di
माबायदि गोथाव ना खोमसि खोमसि होनदो Satniबो दं, बिलाइबो दं, ओइनो फालौबो गोथावनो गोथाव ना दैजि नोंथाङा मा बुंनो सानो नोंलाय गोथाव जानो हादों ना जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर जाखांनानै फैबाय सोमदोन एमइ स्कुलनिफ्राय न'आव थांनोसै स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन